जोबोद गोजोननाय मोनदों बोसोरबानि उनाव आसाम एसेम्बलिनि थाखाय दिनै नमिनेसन पेपार साबमिट खालामबाय आरो मोजां मोनदों गोजोननाय मोनदों आरो बिसेस भाबे बे सुबिदाखौ होनायनि थाखाय दा बिटिसिनि चिफ आरो जोंनि बिपिएफ राजनिति हान्जानि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथांखौनो बहुत बहुत धन्यबाद होदों मानो होनब्ला बिथाङा आंनि सायाव गोबां फोथायनाय दं आरो फोथायनाय गैयाब्ला हयथ' होनाय नङामोन मैया प्राय 11टासो बजावसो गम मोनदों जे टिकेट होबाय होननानै बेखायनो जिहेतु वर्किं डे दिनै दोङो आरो गाबोन दं आरो रबिबार दं बन्द' समबारै सानसेल' खुला दं बेखायनो हिदानथ' लाबाय हरावनो जे गाबोननो होनाया मोजां जागोन होननानै जों रायजोनि पार्टि वार्कारफोरखौ खबर होस्लाबनो मोनासै अब्लाबो रायजो राजाफ्रा ओरैबायदि ओंखारबोदों लोब लोबै ओंखारबाय हाजार हाजार मानसि फैबाय आंथ' आसरित मोनदों आरो माने जे बिपिएफ राजनिति हान्जाखौ जे एथ' मोजां मोनो रायजो राजाफोरा नङाबाथ' बिदि फैनाय नङामोन फुङाव बोथोराबो बिराद गाज्रिमोन दा बेफोरखौ नायोब्ला जोङो देरहासार जाथारगोन आरो माने जेसेबां गोख्रों बिर'धि पार्टियानो दाफैथों मानो जोङो देरहासार जाथारगोन आरो माने 5 बोसोरथ' रेस्ट लाबाय अब्लाबो आं रायजोफोरजों दंबाय थायोमोन रायजो राजानि दुखुआव सुखुआव आं जेब्लायबो गसंबोदों नुजादों लोगो हमलायदों आरो बेखायनो रायजो राजाफ्रा आंनि सायाव गोबां फोथायनाया दं आरो माने बिपद आफद जाबाथाय आंनियाव खारबोयो आंथ' सहाय खालामदों रायजो राजाफोरखौ दाबो जुदि आरो दायथ' मोनोब्ला बिनिफ्राय बांसिन मोजां खामानि मावगोन थांनाय 20 बोसोराव जि खामानिफोरखौ मावनो थालांबाय खारन कन्टिनिउ पावाराव थायोब्ला माखासे बुस्थुखौ अनुभब खालामनो हाया आरो माने आं जेब्ला जेनना थायो अब्लासो आं अनुभब खालामदों नैबेखौ मावनो हागौमोनलै आङो हाथारगौमोन आं होननानै बेफोरबायदि एक्सपिरियेन्स आंहा दङ जिहेतु आं दा जुदि आरोबाव जुदि दैथायहरजायोब्ला देरहासार जाखागोन बे थाबोनाय खामानिफोरखौ आं मावनो नाजाथारगोन आरो मन्थ्रिथ' बिनांगोन सिनियर मानसि हिसाबै मन्थ्रिथ' बिनांगोन आंथ' एकदम आसाबादि आरो मन्थ्रिबो मोनगोन होननानै 2 मेआवहाय नोंथाङा सिलभार जुबुलि खुंनांगोन सिलभार जुबलिबो खुंनांगोन खुंगोन देरहानो होग्रोदो सिगां नङा होमबा मन्थ्रि मोनबाथ' गारनांगोन बेखौ मन्थ्रियाथ' एकदम सारा आसामावनो गिदिंनांगोन दायथ'आ बारा जागोन बेखायनो आं आसा खालामदों मन्थ्रि मोनगोनखौनो आं आसा खालामदों मोनिथ' खोथा गैया बेथ' राजनितिसो जेब्ला नांगौ जागोन जोंखौथ' साथामबो होनांगोन बेहाय बेखायनो रावबो जेबो बुंनो हाया जेब्ला प्रयजन जागोन जोंनि समर्थनखौ जेब्ला नांगौ जागोन अब्ला सानैखि साथाम साब्रै जों मोननो हागौ आरो माने खोथा बेसो बेथ' बे उननि खोथासै आं दा बेखौ बुंस'नो हानाय नंलिया चिफ सारा सोरनो होयो बिनि खोथा आं मन्थ्रि मोनग्रोनांगोन सिगां